खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि 23 नं दिहिरा बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथियानो देरहाखागोन बे बाथ्राखौ बुंदों जगदीश रामसियारि बिथाङा नंगौ बिटिसि बिसायख'थिया सफैगौ बे बिसायख'थिखौ लानानैनो मोनफ्रोम राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनायनि थांखिजों रायजो राजाफोरनि सेराव थांनानै गावनि मदद आरो हेफाजाबखौ लानो नाजादों। बे खेबनि बिटिसि बिसायख'थियाव जोबथा मिनिनाया सोरनि जागोन बबे राजखान्थि दोलोआ सरकार दागोन सोर बिजाथिया देरहागोन सोर बिजाथिया जेनगोन सानफ्रोमबो दाजाब दानख' खालामगासिनो दं मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफोरा। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 23 नं दिहिरा बियाबावबो राजखान्थि दोलोफोरा फैगौ जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव गावबा गावनि दोलोनि बिजाथियानो देरहाखागोन होननानै दाबि दैखांना लानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो गुबुन गुबुन दोलोफोर बायदिनो इउपिपिएल दोलोआ गावसोरनि बिजाथिखौ 23 नं दिहिरा बियाबनिफ्राय फैगौ बिसायख'थियाव देरहाहोहरनो थाखाय गासैबो हारि माहारिखौनो खौसेयै लानानै खामानि मावबाय थानायखौ नुनो मोन्दों। नैजिथाम नं दिहिरा बियाबखौ लानानै मुसलपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि जगदीश रामसियारिया फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनि बिजाथियानो देरहाखागोन आरो बिटिआरआव प्रमद बर'नि दैदेननायावनो फिन सरकार दाफिनगोन होननानै खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों। गिबियावनो नोंथांमोननि बड'लेण्ड बुलेटिननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिग्रोबाय। जोंनि दिहिरा समस्तियाव इउपिपिएल हानजाया जिहेतुके थांनाय बिटिसि इलेक्सनाव जोङो देरहासार जानो हायैलाय एबारनि बिसायख'थियाव 2025 मायथाइयाव जों देरहानो थाखाय बा जों दिहिरा समस्तिखौ जोङो जोंनि आखायाव लाबोनो थाखाय जोङो गोबां दिन नाजाबोगासिनो दं। दा बेयाव जोंबो जोंनि दिहिरा समस्तियाव जेमान जोंनि प्राइमारि बुथ कमिटि ब्लक कमिटिनि जिमान बिबानगिरिफोर दं गासैबो जोंनि कर्मिफोरा जिहेतुके मोनसे थासारियाव थानानै जों जिहेतुके खामानि मावनो नांगौ बेखौ लानानै जोंनि गेजेराव खायसे जिखिनि गुलाय गुजाय सोमजिनाय जाय जोंनि कर्मि बिथांमोना दिनै गावबा गावनि गेजेराव जिथु मोननाय मोननैखौ लानानै जिबायदि जोंनि गेजेराव बायदिसिना बाथ्रा सोंखारिलायनाय जादों जाहाथे बेफोरखौ जों होबथानो थाखाय जों दिनै मोनसे जोंनि खौसे थासारियाव लाबोनो थाखाय जों दिनै बे हाबाफारिखौ लादों आरो बेनि गेजेरजों जों दिहिरा समस्तियाव फैबाय थानाय समाव जोंनि इउपिपिएल हानजाखौ गोख्रोङै जोङो खालामनानै जों खौसे आवगायलांनानै जोंनि इउपिपिएलनि जि बिजाथि जायानो जाथों मानो जों बेखौ देरहासार खालामनो थाखाय जोङो दिनै जानजि खालामनो थाखाय जों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा नोंथांमोना मिडिया पार्सन हिसाबै गासैबो दोलोनि जितु खामानियाव नोंथांमोना हेफाजाब होयो बेयाव नोंथांमोना बांसिन मिथिनो मोनो सोरनि दोला बांसिन बोजों खारदों माबायदि जाना दं। थेवबो जों बुंनांगोन दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआ जोंनि बिजाथि बा जोंनि दोलोखौ देरहासार खालामनायाव जों बायदिसिना गुबुन गुबुन दोलोनि मानसिफोरखौ जोंनि दोलोआव लाबोनो थाखाय जोङो सिं खामानि मावखुमाबाय दं। गुबुन दोलोनि जेरै बिपिएफनि सोरबा जिएसपिनि सोरबा बिजेपिनि कर्मिफोरखौ जोंनि दोलोआव लाबोनो थाखाय जोङो बायदिसिना खैसार जोङो सानानै जों बिथांमोननि दोलोनिफ्राय जोंनि दोलोआव लाबोनो थाखाय जोङो माखासे खामानि मावगासिनो दं आरो बेबायदिनो जोंनि दोलोआव माखासे जिएसपिनिफ्राय बिजेपिनिफ्राय आरो बिपिएफनिफ्राय जोङो दिनै बिथांमोननि कर्मिफोरखौ जोंनि दोलोआव लाबोनो हादों जों जयन खालामनो हादों। दा बै बेलायाव जों बुंनो हायो दिनै जोंनि दिहिरा समस्तियाव गुबुन दोलोनिफ्राय जोंनि इउपिपिएल दोलोआ बयनिसायबो गोहो गोरासिन जाना दं आरो बेथ' राजनिति भाषा नालाय राजनिति राव गावनि गोहोखौ बांसिन दुगानाय बा गावनि गोहोखौ गोरासिन होनना बुंना लानानै जेनिखि बिथांमोना थांनाय बिटिसि इलेक्सनावबो जोंनि सरकार जागोन जोंनो सरकार दाफिनगोन जोंनि सरकार फैगोन होननानै बुङै बुङै दिनै सरकारानो जोबलायनो थांबाय बिथांमोना नाथाय गावसिनि सरकार खालामनो हायासै। दिनैबो आरो जोंनि दोलोखौ साथामल' देरहागोन होननानै बुंनाया बिथांमोननिया मिनिंलेस बिथांमोननि बुंनायनि ओंथियानो गैयि रखम जाना दं आरो दा बेयाव जों बुंनो हायो जे बिथांमोना दिनै गावसोरनि दैदेनगिरि लिडारफोरानो बिपिएफ दोलोनिफ्राय गुगा सोरबा बिजेपिआव थांदों सोरबा इउपिपिएलआव थांदों। दा बेबायदि बिथांजों थाफानाय हाग्रामानि दैदेनगिरि लिडारफोरा साननो आसि खर'आवनो जोङो
माने हिसाब मोननो हायि बायदि जाना दं मानो होनबा बिथांमोना दिनै गावस्रा जोबनानै आलाय सिलाय जाजोब्बाय आरो बाथ्राया 100% जेरैखि जायाबाबो फैनाय माने बिसायख'थियाव इउपिपिएलआनो सोरजोंबा नङा सोरजोंबा लोगो लोब्बा माने सरकारखौ दाफिनगोन बे माने थार नंगौ दा बेयाव जोङो दिनै बुंबाय थादों सोरबा बायदिया बिजेपिजों एलायन्स गैया बिजेपिया बिथांमोनखौ गारबाय दा प्रमद बर'आ दिनै हारसिं जाबाय प्रमद बर'आ सरकाराव फैनो हाला ओरै होननानै बायदिसिना रायजोनि गेजेराव बिथांमोना बाथ्रा बानसावनानै जोंनि कर्मिफोरखौ माने दुरबल खालामनो नाजादों आरो बेयाव बिथांमोना गावसोर सिं सिं बिजेपिजों एलायन्स जानो थाखाय बिथांमोना गोजौ लेभेलाव बायदिसिना बिथांमोना षड़यन्त्र खालामनानै जोंनि इउपिपिएलनि जिथु बिजेपिजों एलायन्स बेखौ बिथांमोना जाहाथे माने गोरोबहोनो नाङि बायदि बिथांमोना मोनसे षड़यन्त्र खालामनानै गावसोरो बेबायदि हाबाफारिखौ लागासिनो दं आरो जाहाथे इउपिपिएलआ हारसिं गेलेनानै जाहाथे फैनो हाया सरकाराव बेखौ बिथांमोना नोजोर होदों आरो